फारसेनिफ्राय बुंबा आं जोबोद मोजांसिन मोनो आङो दिनै माने जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स बादि जादों आरो जोंहा बेनिफ्राय थुलुंगा थांबाय थागोन आरो जोंखौ जे दिनै दिल्लीयाव आलादा बड'लेण्ड रायजो जानानै फैनायाव जोंखौ दिल्ली पुलिस थानायाव खमैबाबो 11टानिफ्राय जोङो दा फरायजाखो 6टा 7 घन्टायानो जाबाय जोङो बेयाव बड'लेण्डनि होनगोन नामा जयै खस्थ' लालायनानै थाबाय बड'लेण्डनि जय बर' हारिनि मा फैगौ Unfortunate जोङो दिनै जोंनि बर' जाथिनि जि मोनथाय जि बर' जाथिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि लानानै जों जोंनि भारतनि राजथावनि जन्तर मन्तराव जों धरना होनायखौ दिनै जोंनि दिल्ली पुलिसा जोंखौ हम एरेस्ट खालामनानै जोंखौ दिनै जोबनानै दोनदों दा बिनि सायाव जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला भारतनि जि मोनसे गणतान्त्रिक जि मोनसे डेम'क्रेसिनि जि मोनसे मोनथाय बे दिनै गैया जानानै फैदों आरो जोंखौ जाय बिथांमोना आसामनिफ्राय दावबायबोनानै बिटिसिनिफ्राय दावबायबोनानै जोंनि भारतनि हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै जोंखौ पुलिसनि गेजेरजों बिदि जोंखौ खस्थ' होदों बिथांमोना दिनै बर' रायजोनि देरसिन सिमां आलादा रायजो मोननायनि एगेन्स्टआव होनानै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मिन्थिनांगोन आरो जोङो दिनै बे जेलाव जोङो थानानै जोंनि बर' हारिनि जि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों आगान होजेनबाय होननानै जों मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोननो जों बिनिफ्राय फोरमायहरनाय जाबाय। सोर इंलिशनि एसे बुंदो।